पुलानो तिरपरा हस्तिनि जति तिप्रासरना हम्बा ताइ चिबा या पर नर जतनो काम टंगदे अनि भिडियो न नाइदि किसा भिडियो खानेर किसे लेरि चंग आमे बागे नर इंतजार खाइदि बा नासिंगि टंगदि हाइपन भिडियो तो कताल तुबि टंगजाउ जरा मान्य बाइ किसेलेरो आबन नर ता वानादि ता जलिदि नर अनि भिडियो न नाइजादि बाजाराव तो थांगो तगे थेकटक बुकुर पायो आं सानानि बागै बखसि बखाकातासे दामगो अब खैसाथिनि बु थगो पाछिनि कतासे दामबु बांगो पाछिनि क दाम बांगो साथिनि कि किसा हान्यांगो थगमा तो थगो बरो खरसा फायो बखाय तगनि बखसि बखानो पायो बखाय साथिरु सैनो सारनानि नै उस जानि जारां बाजो पायो पाइखेबा पाइदि नों सैनो दासारो मुफुनो दासारो पुनो दासारो टंनो दासारो आनिनो दासारो निनि पैसा बाय नों पाइमा तो अब तो नों निनि व्यापार ब्ले दाबखै नों बाजाराव सैसारनानि मुसुकसारनानि सामानके अब खै किसा जाया खलायो काइसा काइसु गदि बर' रगले अट या थेक्टक बुकुनो से गदि जाबा सावि थांलायजाव नों सैनो सारनानि मुसुकनो सारनानि सावकाबा उजेता आबो से सावि टंगजानो बिग्रा र बरं किसा तो लाखि जागो हेबान तो साना तो ककरे जानिचा पुसाबे पाइके तो मुसुक दासार पुंदासार आम तो साना ककरे ननो तो जतनो साइमानब्ले रां पुसा गनां खाका नगो सिरिका सिबे साबरिया तंबा बिग्रानि नगो सिबे तंगो गनांनि नगो सिबे तंगो हाइपानो बाजार टक खा पाइफुरबो सैनो सारना हनि सामाकले अब किसा आं जाजा ग्यांगो जानि पुजा पादि हमने केम सानानि थांया काइसा बुहान बाहाइन का जाया काइसा का बुहान पाइसि साइमिया अब तो जानि इच्छाबले जानि जसाइ मामा सबले बिग्रा रखनि बु साया तंया गनां रखनि चिमबु बु साया बाक्सा तगया थे पानियानि लासि जागो साफोरखै थगजागो बाक्साखै बुझोसो पाइरबो नखा थांगेब्ले साफो आबाद बाक्सा बुक्सु सैनो मुरुइ पायो नखबर दा साइ तगै आबो साइमिया तगया थकक बुक्र पानियानि कुनु लाखिना क्रै बुइ फालै दंगो आरो आसुगै साजा याखबो फाया तगया थक तग बुकुर तग बखर फालमा बेबो तग फाललाइबो लाखिना नाया भाइसाने बिनि निरां बासि नों पाइसा नों लाखिना नाया आरो हंगा बाक्साका लाखि जाक्तिरो आरो खै हनि सादिरो सैनो सारनाने दम सैनो सारनाने हिंसाना उनाबो सारखै सारिदि बिजा सानपान तुनिदि तब ओ पाइमेनि जागाव सैसार नरखनिबा दा साजादि नोंसि गनांबा सै मुसुक सारबो उ बिग्रा रगला अबस सालाय थांलाय तंलाय जाव जामखनि ना कुंनो खनाखाखै बुइ परक सानाबा किसा लाखि जागो आवाइता सादि नर गनां हनि मुसुमा गया गनां हनि सामानि गया आबो सैनो सारना हनि सादिनैसे आंबा किसा नरनो साजा गया आबो तो सानानि कयब्ले जतनो रां पैसा दंखाय कथक जानानि थगिया जानानि गाहाम हामिया जतनो साइमान फानोसो माया मांगो तांनि हिमाले रां पैसा करिनि बाय तम जतनो साइमादा गाहाम हामिया बा तांखे नोंतासे पैसा खाका नोंतासे गाहाम जाखा आसुचिब्ले बाइखे पैसा दे जे कुनु जानि जा थगजां मानो तामखे ता सादि सैनो सारना हनै जुदि आबोनि दिसते चाया साजा काइबा नरन गनाखनि आं सामानि कइया नरन आं मुसुमानि कइया आबो सादा साया नाइयाजि आं जुदिनो साया साजामा दंखैबा नरनो माप सानजाउ आपो दै रखनो सामानि के आं किसा साला साजा यांगो आसे साइनो बिनि बायदिसिनि जुदि अकनो सामा साया का जे नाइ तंने आनि भिडियो न वो लाइक कमेन्ट खाइ सादि तग बुकुर तग या थेक पाइसा नबो दाम सारा तांजागदि जानि जा थगमा साव जानि जा नुखुंबाय बुसु उजुनाय बुजुनसो मासाव आसक साइनो भिडियो मथाग्रिसिने जत ति प्रसा हामबाय जतनो आइ ब्लगि तंगि जत ति प्रसानो